दिनैहाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि माने जोलुर बादायलायनाय 19थि बे खेब दा बेयो थांनाय 30 तारिखनिफ्राय जादों 30 तारिख नभेम्बरनिफ्राय दिनैहाय 3थि खेला बियो दा खोरोमदाव क्लाब खालायगाव आरो दतमा दासा बिनि गेजेराव दा सोलिगासिनो दङ आरो बेनि गुबै थांखियानो जाबाय जे रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि जे बर' हारिखौ सिबिनाय बिनि आदर्शखौहाय बे बुहुमाव फोथांनानै लाखिनाय आरो मोनसेया जाबाय सुबुंनि गेजेराव खौसेथिखौ लाखिनाय बे मोनसे आरो मोनसेया जाबाय जे जोंनि ओनसोलनि लाइमोन गेलेगिरिफोरा बेवहाय खेलाखौ नायनानै जाहाथे गावखौनो थुलुंगानो हायो बे मोनथाम थांखिनि थाखायहाय बे खेलाखौ खुंबोबाय थानाय जादों। दा फाइनाल खेलाया माला जागोन? बिनि फाइनाल खेलाया 8 डिसेम्बरावहाय जागोन। आरो बान्था महरै उइनारा माबा 30 थारमाने 30,000 आरो बेनिफ्राय रानार्स आपआ 25,000 बेखिनि। बेसेबां हानजा दंबावो दा गेलेनांगौआ गासै 8था हानजामोन 8था हानजानि गेजेरावहाय दा दिनैजों 6था हानजा थांगोन बिनि उनावहाय सेमिफाइनाल जागोन बिनि उनाव फाइनाल।